खुलुमबाय सायखंब्ला इउटुब चेनेलाव बयखौबो दुंब्रुदे बराय हरलायबाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि मोसानाया दिनै जोंनिया जोबथा जासिगोन लास्ट जासिगोन सादिकिया जिरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां सारमोनजों रंजानाया दिनै जोबथा जासिगोन आरो दिनैनो लास्ट जासिगोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो एसे नायलांबाय थादो जोङो माबायदि रंजायो माबायदि मोसायो देखुन बैसागु बोथोरा
ओमफ्राय लोगोफोर मोसा मेंलायलायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लगाबो बेखिनियानोमोन जोंनाथ' मोसानाया दिनैनिफ्राय जोबसिगोन सारिकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसागु रंजानाय मोसानाया दिनैनिफ्राय जोबसिगोन दिनैनि लास्ट ओमफ्राय आङो ब्लगखौ बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि जय रंजालि बैसागुनि